नों दंना गैयामोन मामा थांबा? स्कुल दङ। मा माखौ? खुलुमबाय, आंनि नामा लुकास दैमारि। आङो भिलेज सोरांजुलि, ओमफ्राय PS सारिदुवार, PO दबदबि, सनितपुर, आसाम। आं बे निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे आंनि हिन्जावा दाख्लै सुनिबार खालि स्कुलाव राजाखौ दोनहैनायाव, नैबे राजाखौ दोनहैनायावनो माने बाहेरायाव खारलांबाय। माने बेयो ओरैबायदि बुंना थांदों, बिब' लाहानाव अनलाइननि गस्ला बिहरदों, बेखौ माने लायनो थांदोंमोन। बै समावनो माने आं फन हरबाबो मोनासै, आंजों SMS गेलेदों, साइकेल हामा जादों, आं मना सेन्टाराव बानायदों साइकेलखौ होननानै बुंदों आरो मेसेज गेलेदों। ओमफ्राय आं बुंहरबाय, गावनि हौवाजोंनो मानो मानसिफोर थाबा मालाय गावनि हौवाजोंनो मानो रायज्लायनो हायाखै नोंलाय होननानै आं मेसेज लिरहरफिनबाय आरो। बिनिफ्राय साइकेला जाबाय, नै थांनो ओंखारबाय होनबाय। ओमफ्राय आङो गुरुंजुलि गामियाव थांनायाव बिब'आ फन हरबाय, माथो दाबो सफैयासै होननानै बुंहरनायाव, औ माथो दहायनो ओंखारलांबायमोन होननायाव, ओमफ्राय आङो बाइक लानानै मना सेन्टाराव होसोलांबाय। जेब्ला साइकेल गलायाव आङो सोंहैयो, बेयाव हिनजाव मानसि साइकेल बनायदोंमोन नामा होननानै, गैयाथ' बनायाखै दिनै होननानै बिसोर बुंबाय आरो। बेनिफ्राय आङो बे खोथाया हले बेलेग जाबाय होननानै आङो हमदांना मोनबाय। लोगोफोरखौ ओरै सारिदुवाराव कल खालामबाय, गंबेसे अट' खारनाय दैमा जिंनिफ्राय होनबाय। अट' स्टेन्डआव थांनानै सोंहैबाय, आंनि हिन्जावनि फट' हरबाय, बे मानसिया नोंसोरजों गाखोदों नामा? औ गाखोदों, बालिपारासिम अट' रिजार्भ लानानै थांदों जाहैदों माने। बिनिफ्राय अट' ड्राइभारा सोंदोंनो, बहा थांनो, बहानि? ओमफ्राय तेजपुराव आदा फैगासिनो, तेजपुराव आंखौ लांफैगोन, बिदि बुंदों आरो। दा आङो आंनि हिन्जावखौ आङो नांफिनगौ, आङो बे गैयाबा बोरै आं सहायनो। दा नै गथ' दोङो, 11 बोसोर जाबाय, स्कुलाव थांबाय थायो, BN एकाडेमियाव थुरिबारियाव। दा आं न'आवबोथ' रावबो गैखाया, जोङो साथामल'सो, बिमा फिसा, ओमफ्राय आइआ फंबाय लाहानाव थायो। जेबो जोङो नांलायनायबो जायाखै, दावरावबो जायाखै। बे अनलाइननि गस्ला लायनो होननानै बुंनानै थगायबाय आरो। सुनिबार खालि थांदो इयो, 30 तारिख सुनिबार। मबाइलफोरजों सिगाङावहाय सोरजोंबाफोर रायज्लायबाय थायोमोन नामा? मबाइलजों बे रायज्लायनाय आंथ' बिदि मोनाखै। दा फैफिनजानायखौ लुबैदोंना? आं फैफिनजानायखौ लुबैदों। जेरावखि थाङा मानो बियो फैफिनथों, आं बेखौ बोजबनानै लागोन। पुलिसफोरनो थानायाव जनायनाय जाबाय नामा? पुलिसफोरनोथ' आङो जनायदोंमोन, जनायनायालाय। आं फैफिनजानायखौ लुबैदों। जेरावखि बे मानसिखौ लोगो मोना मानो, नुबानो आंनि जानबुं नाम्बारखौ आङो होनाय जाबाय बे ससियेल मिडियानि गेजेराव जाबाय आरो, जायफोरा नुयो अननानै। जानोखौ लुबैदों, न'आव एसां दिगदार, आबौ फिसायाबो स्कुलाव थांनो मानो एसां खस्थ', बिफायाबो न'आव थानाय जाया, थाखा फैसानि थाखाय न'आव थानो जाया, बिथिं बिथिं थांनाय जायो। दा नोंखौ फैफिनजानोखौ लुबैदों आरो आबौ फिसाबो गाबगासिनो। बिमाखौ दुखु मोननानै नै आंबो गोसोआव दुखु मोनदों। मेगनाव मोदै जानो सुख गैया, लोंनो सुख गैया। फैफिनजानो लुबैदों। नों जेरावखि दोङो बेयाव बिनिफ्रायनो फैफिनबानो जाबाय, न'आव मोजाङै थाफैबानो जाबाय। सिगां जेरै न'खर संसार जानाय, बिदिनो हौवादों आरो गथ'दों, न'खरनि मानसिफोरजों जेरै अनलायना थानाय, बिदिनो आरो अनलायनानै थाफिननानै संसार न'खर जानो थाखाय फैफिनजानो लुबैदों आं। नाय गैया, जेबो जायाखै। जाबाय, जेरावखि थाया मानो मोजाङै फैफिननानै थाफैफिनदो। आं फरायनाया थांलाय फैलाय खालामबाय थानो हाया, न'खरा बेयावबो दा बे गैयिनि थाखाय मावनो गोनां जादों। आं हास'वा, दैफोरबो रोगाबायनोबो हाया, बिनिखायनो आं फैफिनजानोखौ लुबैदों आरो। बेनि सायाव नों माफोर बुंनो सानदों? आंथ' फैफिनजानायखौ लुबैयो। दा न'आवबो रावबो गैया, बिसि फिसाय सानैल' आरो गथ' सासे दोङो। बे हिनजाव गैयाबा बोरै न'खर सामलायलांनो, गथ'खौबो स्कुलाव, हौवायाथ' न'आव थाखानाय जाया नालाय, थाखा फैसानि थाखाय बिदिनो बाहेरायाव ओंखारनाय जायो। गथ'खौ सोर स्कुलाव लांनो, सोर दोनहैनो,
बेफोरबायदि प्रब्लेम जायो आरो नांलाय फैफिनजानाय नांलाय खमलायथ' इदिथ' गैया गैनायालाय फैफिनजानाय फैफिनजानायखौ लुगैदों आरो